हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। जोंबो नै थैयाखै, मोजाङैनो दङ। माबा दिनै देवबार नालाय भिडिअ लानानै फैलायबाय नोंना नोंब'आ फिसानो। बेलेग दिनावथ' होनोनो हाला जाहैखाबाय भिडिअखौनो। 8था जालायबाय, बिन्दास उन्दु उन्दु नै एसे सान दोमैहांबाय, माने एसे बोथोरा दोमैलुलु आरो लोगोफोर। हराव अखा हागोन बायदि जादोंमोन, ओंखायनो सिफोरखौ थिखांजोब्बाय। जि बुरजा सि सुबाय मैया हराव, सिफोरखौ सिङावनो माबाजोब्बाय दै सर'होनानै। दा आरो अखायानो हायासै, दा दिहुनफिनजोबनांसिगोन। ब्रेकफास्टबो बानायनांसिगौ लोगोफोर, नानिना 9थानिफ्रायनो टिउसन दङ नालाय। सपनों की दिल ने कुछ कहा क्या तुम नै सि लामग्राया जोंना लोगोफोर, बेयावसो लामनानै दोननांदों। नै बिसना मानि लामजोब्बाय, सि लामनोनो बे बिसनाखौ खालि खालामलायनांबाय। फांखायाबो मा जाखोथाय, गाज्रि जाबाय, गैया। गाइखेर फुदुंसै लोगोफोर। सितारों की रोशनी रातों को सजा ए सिखारद' दिल ने नानि। कहा। अ नै 8:15 जाबाय, सिखारद'। बेवबो लांख्रां फांख्रां नै सफा मानि उन्दुबाय दिनै लोगोफोर। उठ उठ, रेडि होना बा। ओइ एलरिन, सिखारद'। नायलाय माबायदि उन्दुदों। बिगलायाव गुड मर्निं तो बोलो। हाँ, जोर से बोलो। हाँ, खोनायाखै? Good morning. भिवारफोरानो खोनास्रानाय नङा माथो नोंनि रायलायनायखौ। गोदसा रायलाय, गारामाफ्रा फुवारनानै। ओइ सुवार मक्का, सिखारद'। बाबारे, सुवादेसा होथारदों माथो उन्दुनाया। गिर्जायाव थांगोन नों, टिउसनाव थांग्रोदो, मिथिबाय? सच्चा अरमा है दिल से दिल जो बात करे, रातों को चमक उठे दिल ने गस्ला गुदुं सुहांबाय लोगोफोर। जोंहा गस्ला गुदुङा माने गोजां बोथोराव राननाय नङा होननानै एसे एसे सम मोननायावनो सुखाबाय आरो। ओइ नै जोंना बालकनिया फिसाथारना, बे हाबजाया, माहाबासो खालायलायनांगौ। वाइटजों मिलायसिनगौमोन दा, बेखौसो गान खिफि खिफि उन्दुबाय था। जोंहा जानोसै। अटस जाबा लदा जायानो लोगोफोर, मेजेम जायानो। बेलेग दिनाव आं ग्रिन टि लोङो, ओमफ्राय दिनै देवबार नालाय कफि लोंबाय आरो। बेलेग दिनावलाय दैलि ग्रिन टि, हाखु दाखु डिउटियाव थांनाय जायोना, ओरैनो दै। बाबारे, गोथाव। आयु गैलालै। गैला। फाग्लासो इयो। गोथावसोथ', ओरैनो आन्था जानोसो गोथावसिन। नाङाखैनो, मोनसे मोनसे होनांगौ, होमबासो नांगोन। थ' थुदो, दाना जाखां लोंखां ब्रेकफास्ट थुमखांनानै टिउसनाव थांसिगोन। जोंना बेटिया ओरै नाहरलाय बेटि। चलो, थांबाय नानिया। आयौ, जा गोजौखा, सारि फ्ल'रावसो लोगोफोर न'आ। हेबे फुजाखायो गोजौसिम फैसान्दियावनो। माय गड, केमेरा लानायखाय थाब सफैबावबायसोलै, मेंनाय दिन्थिबावासै केमेरा हमनायखाय। आमोखिया। कफिया दंबावो नै, बाखि लोंजोबनो हायासै। नानिखौ दोनलांग्रोबाय, लोंनोसै। हा मेंबाय हा, आयै लांख्रां फांख्रां। ए एलरिन, नों सुदो, दिनै सुनाया नोंनि फाला थोरसिया। हनै जोंना मामाया साहा लोंगासिनो। गोथाव। गोथाव। सोर संनाय? नों। हनै हनै दै खनसे थ्रोदबाय, मोजां फुरा जा। नैलाय बे खाराखैनो फुनायानो। गोरा गोरा फुदे नायनानै। फ्रिजखौ डिफ्रस्ट खालामनाया सेस दै गनानै थाजोबदों हराव। नै सेस दै गोजा। फ्रिजखौ अफ खालामथ'नोसै, बोजानोबो गिलायलाङो लाङो। आयौ नायलाय, बेयो बुंसे बुंना जा बुरजा बरफ जमायबाय माने फ्रिजाराव। ओमफ्राय बे बुंसे बुंनानै गला जोब्बाय। नै सेस दै गोजा, ओइथिंबो दै गोजा। दाना बेखौ गारनोसै, गैलालै। लाय राजाखौ गारग्रोनि। थान्दा बोथोरखौ आयौ जा मैला। नायलाय, ससे थाबाथाय जों बेनोसै न'नि खामानिया जोंना। अ दै गोजा बेयाव, जा बार खोलो खोलो बारथारदों। नै लोगोफोर, नै लोगोफोर, जोंना बानलु सिब्र' बियो जि मोजां मोजां जाबाय, गायस्लायनांसिगौ। बानलु सिब्र, बानलु थबसा मिक्स माबाबो दङ, बानलु फिरिं बिदि थाब बायबावनांगौ। ओमफ्राय नै बुरजाखा, खैथा खैदाल गायस्लायनाय होनोसै, जाबाय थानोसै आरो लोगोफोर। बिराद दाम बिथिंहाय बानलु सिब्र'आ, मोनबा पिसावनो 100 थाखा। फाइनालि साफा जामारबाय आंहा न'आ। नै लोगोफोर, फ्रिजखौबो जा मोजां फोसाबबाय आं।